2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6था जनगस्थिखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रिजलिउसन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ। ओमफ्राय बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ। बिपिएफ पार्टिया जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों, खुनु मानसिया बे बिपिएफनि मानसिफोरखौ खुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा। आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बिपिएफआव दं, बिजेपिआव दङब्ला, आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ, ओंखारबोजोबनांगौ। फैगौ एमपि बिसायख'थियाव सारनिफ्राय मा थांखि लादों? बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया। रायजो राजानि सायावसो गासैबो सोनारजोबगोन। रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहोयो, बे रायजो राजानि खोथा आरोखि। हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस नङा आरोखि। जायखि जादोला, आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं, बयखौबो आं खावलायनो नागिरबाय, पार्टि फुर्टि इडिअलजि जालदाब गारनानै आरो बे 6था जाथिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि, बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसेयै जुजिनांगौ जाहैदों। नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि, जोबस्रांजोबखासिगोन।